नीचे हेलो इधर देखो हाय बोलो हाय गुड मॉर्निंग फ्रेंड्स ने लोगोफोर दा आङोहाय नै फिसाजो गिदिरनि हस्टेलाव थांनो ओंखारदों नालाय दा उन्दैया ओरैबायदि आथुर आरोना आं सिखारनायनि सिगाङावनो गावहाबो जा आथुर सिखारखाबाय फुङावनो फैनानै आंखौ स्टेशनसिम दोनफैबाय आरोना बिफाजों गावजोंहाय दोनफैबाय दा टिकेटबो दाननानै फैबाय आरो बिसोरो जिरायनोथ' मोनगोना मिसासो जाबाय माथो ने नायनाय लोगोफोर बेसेबा समायना आरोना अख्रांजों दुब्लिबारिजों सोमखोर बिलाइफोरजों जा समायना नुखादों गाइस नायलाय बिराद मोजां अन्थाव बाथाव सासे माबा आरोना मेगन नुयै सल' खननो फैगासिनो दङ जोंहा खोनासंनो थाखाय बिराद रेडि आरोना लोगोफोर नोंथांमोना बयबो गासिबो खोनासंनानै लादो बेसे मोजां खनो आरोना बियो बेखौनो एसे बेसरा अन्थावाथ' एफा मोजां गान खननो रोंलायलायबावो ना मेगना नुवाब्लाबो गावबागाव मोनफा मोनफा आरो दा Jangan untuk takkan mah. Naik ni sang sama. Tidak bisa selalu nak tang mai besar. Megun muam lah bare na. Sudah mulai ni ada tu sangat bisa kau lah. लोगोफोर सल'खौथ' बिराद मोजां खननानै थांबाय जोंखौ गोसोखौबो गोजोन होलांबाय ओमफ्राय दा आङो नै फैफिननाय समाव ओरैबायदि मोजां मोनसे जायगाखौ नुनानै एसे लाबावबाय आरोना जाज्रेद खोमसि जोङो एसे